जों tipraland separate state तानि जों डिमान्ड मा खायलायबा गुथुक खेवान सवैनाय खांखेनो जों जिनि हावनो जिनि पावार गरै ओङै दङ जिनि हावनो जों बेलायनो सेकेंड क्लास सिटीजन खायबै जों बिख्रा खायबै बियाल खायबै अभाब खायबै दङै मा दङ आसुक बसर ओङै थाङा इंडिया बा जों दाइमानि 1949 नि जिमिन दाइबै थाङै नदिनि हाया सब फाइला फियाबा जिनि हावनो जों अधिकार गरै justice mania power गरै बिख्रा खायबै दङै मा दङ को ओ जागाने यगलाय सिनाय हंखानो कायसना जों लामानो होगो जों अलगा केनो सेपारेट स्टेट खायनाय पले सिनाय चिनि तिप्रासानो मेजॉरिटी खायबै जों तिप्रासानो स्टेट चालौलाय सिनाय नैनो जों वान सकलायैनो दिनै हायो सेपारेट स्टेट नि सालायबै दं बियाबा जों सेपारेट स्टेट छाने जरा सब फाइवानि जसासे वान सौइ नायदि जों चिनि हावनो त्रिपुरा बिसिङो जों एडीसी एरिया दङ ओ जागो नायखांके तानि बाङै डेभलपमेन्ट खायजिया ओङै दं जे जनरल एरिया नो नायबै तानि एडीसी एरिया खनो डेभलपमेन्ट खायजिया ओङै दं जों जतनो साइमोन जे जागो डेभलपमेन्ट काम खायजिया ओंखनो बरग्रो बिख्रां हामानेनो यूनिटी गरै ओङो यूनिटी गरै हामानेनो बिख्रां हामानेनो इसा मासाबायनो बरंनो थङै दंमानो जों जतनो साइमोन के बहायति खेदे जे आसु बसर सरकार चले फाइबो जोंनि एडीसी एरियायाव डेभलपमेन्ट खायाङै दं जोंनो बिख्रा खे दंलवानि बिख्रा खे दंलो किसा मासाबायनो जोंनो बानेबै जोंनो यूनिटी खायरिया खायबै अरै परै खायरबै दंलबै दंनि बाङैसि हाके खायबै दं सुबोनि बाङैनो नि हायसुं किसा मासारो ओंखांखेनो हाय सालायवानि रो ngani रो करप्शन रो पद्रे पर ओङै दं तानि हमले जों बिख्राखे दङै मा दंमानि बाङै बनो बै आगे बसर सिगां बोसोर गोबां बसर सिगांसो वान सावै दङ आकेसे जोंनो अमहाय खारै दं हानि बाङैनो अखुजा बहु खालिंखेनो बाके फाइट खायमनायबा बनो तेने दिनि हायसुं सिगाङो अपुं फानो नालायग्रासिना बहगनो फानो अपुं नालायग्रासिना बनि परेसजों कटरखे फाइट खायमनाय नैजों काहामखेनो सायमानो गोबां माने इंडिया बिसिं सेपारेट स्टेट छानाय दङ फियाबा अपुंया ओंखेनो अखुजा ओंखेनो बेलायनो कमजोर ओङो कांको फाइट खायमनिया ओङो आरो मन दिनि हायो तले खेनो जे जों ताक मानरावो ओ मानमानो नावैनो जों देसासिनि बहगनो देसा जों रां बिचा बियालनि दिनि हायो जे बियाल ngै दंलायबो ओ बियालनि देसा यगलायग्रा नंखो अरनि यगमनि परेव ओंखनो जों देसा रां बिचा खालायला ओंखनो टेबु स्ट्रं खायो जों फाइट खायो माने तानि ओंखनो गोनां जेफ्रनो यूनिटी ओंगो गरै बराव जेफ्रनो डिवाइड ओङै दङ जों बननो जों जे मानमानि जों ओङैनो जों देसा गोनाङैनो जों देसा थानसा क्राक खायो जों बसकान सालो जे फाकस सोबा खायो जों सेपारेट स्टेट कारे लायबैना सो आं त मा कगनो सानि नायै दं नों कामखौ बुजिमान खना जों जे तमानो जों बबायनो देसा सालायग्रानो देसा आगलायग्रानो आखे फाइनाय जराव बेरायनो कामखौ जों साम खायलायबै जोंनि मानथायनो नालायफिनाय सो आं बाय लाभ यू